खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। सेबाया फोसावबाय एकाडेमिक केलेन्डार 1 एप्रिलनिफ्राय जागायगोन 2024-2025 सोलोंथाइ बोसोर। लखिमपुरनि सासे पुलिस जवाना गोमानानै दङ। आसामनि मोनब्रै जिल्लायाव आरोबाव 6 दाननि थाखाय आबस्पाखौ बारायदों। सालबारिनि मथंगायाव सानै गथ' गोमादों। गसाइगावआव सानै उन्दै गथ'सानि गोथै देहा बोखांनो हादों। भारत म्यानमार सिमायाव 7 मावबादिखौ हमनो हादों। कंग्रेसनि बाख्रियाव इनकाम टेक्स बिफाना आखाइ खन'दों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन आसाम सुंद'यै सेबाया फोसावबाय 2024-2025 सोलोंथाइ बोसोरनि एकाडेमिक केलेन्डार। फैगौ 1 एप्रिलनिफ्राय जागायसिगोन 2024-2025 सोलोंथाइ बोसोरनि एकाडेमिक केलेन्डार। सेबाया फोसावदों बे एकाडेमिक केलेन्डारखौ। सेबाया फोसावनाय एकाडेमिक केलेन्डार बायदियै फैबाय थानाय सोलोंथाइ बोसोराव गासै 254 वार्किं डे एबा खामानिनि सान दङ। मख'नो गोनांदि 2024-2025 सोलोंथाइ बोसोराव गासै 111 बन्दनि सानबो दङ। बेनि अनगायैबो मख'खानाय गुबुन गुबुन फोरबो आरो दिवस एबा सानफोर फालिनायनि थाखायबो गासै 34 सान दङ। मोनब्रै सानाव सोरखारि बन्द एबा गभर्नमेन्ट हलिडे फालिनो थाखायबो सेबाया बिथोन होदों। बबेखानि श्रीमन्त शंकरदेवनि तिथि, माधवदेवनि तिथिजों लोगोसे लाचित दिवस आरो बीर सिलाराय दिवसखौ फालिनो थाखायबो सेबाया गोदान एकाडेमिक केलेन्डाराव फोसावदों। बेजों लोगोसे गोदानै फोसावजानाय 2024-2025 सोलोंथाइ बोसोरनि गाइडलाइन बायदियै रायजोनि फरायसालिफोरखौ सालायनो थाखायबो सेबाया बिथोन होदों। लखिमपुराव आसाम पुलिसनि सासे जवाना गोमानानै दङ। गावनि मावबिबान मावफुबाय थानाय समनिफ्रायनो एबा डिउटिनिफ्रायनो गोमानानै दङ आसाम पुलिस बेटालियननि सासे जवाना। गोमानानै थानाय पुलिस जवानखौ सर्तेश्वर दत्त होनानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय 4 मार्च अक्ट'निफ्रायनो गोमानानै दङ रत्नेश्वर दत्तआ। मख'नो गोनांदि रत्नेश्वर दत्तआ 15 नं आसाम पुलिस बेटालियननि 12 नं प्लाटुननि हाबिलदार। रत्नेश्वर दत्तआ पानिगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय आउट गामिनि थागिरि। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रत्नेश्वर दत्तआ करीमगंज जिल्लायाव थानाय आसाम पुलिसनि 15 नं बेटालियननि हेडक्वार्टारनिफ्रायनो गोमादों। थांनाय 4 मार्चनिफ्रायनो दिनैसिम जेबो खौरां गैया रत्नेश्वर दत्तनि। आसामनि मोनब्रै जिल्लायाव आरोबाव 6 दाननि थाखाय बारायबाय आर्म्स फोर्स स्पेशल पावार एक्ट सुंद'यै आबस्पा आयेन। आसाम सरकारा मोनसे बिथोन जारि खालामनानै आफार आसामनि मोनब्रै जिल्लायाव आरोबाव 6 दाननि थाखाय आबस्पा आयेनखौ बारायनानै होदों। बे मोनब्रै जिल्लाया जादों तिनसुकिया, डिब्रुगड़, शिबसागर आरो चराइदेव। मख'नो गोनांदि बै मोनब्रै जिल्लायाव उदखारि आफादनि गोहोम गोग्लैनायखौ नोजोर होनानै आर्म्स फोर्स स्पेशल पावार एक्ट 1952 नि धारा 3 नि सिङाव तिनसुकिया, डिब्रुगड़, शिबसागर आरो चराइदेव जिल्लाखौ हिंसानि गोहोम थानाय जिल्ला महरै फोसावफिनदों आरो आबस्पा आयेनखौ आरोबाव 6 दाननि थाखाय बारायनानै होदों। बेखौबो मख'नो नांगोनदि 2023 मायथाइनि 27 सेप्तेम्बर खालि बै मोनब्रै जिल्लायाव आबस्पा आयेनखौ 6 दाननि थाखाय बारायनानै होदोंमोन आरो बेनि समा फैगौ 31 मार्च खालि थुंगेगोन। बेनि सिगांनो 1 एप्रिलनिफ्राय गोहोम गोग्लैनाय बायदियै आरोबाव 6 दाननि थाखाय आबस्पा आयेनखौ बारायनानै होनाय जायो। आसाम पुलिसनि गाहाय मावख'निफ्राय मिरु सोरखारनि नखर मन्त्रालयनो रिपर्ट हरनाय बायदियै बै मोनब्रै जिल्लायाव आबस्पा आयेनखौ बारायनाय जादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय गबरथना हालामनि मथंगा गामिनि महन बर'नि आंगो फिसाज्ला 16 बोसोर बैसोनि सपन बाबु बर' आरो बिमारिनि फिसाज्ला क'क्राझारनि उगा बसुमतारीनि आंगो फिसाज्ला 15 बोसोर बैसोनि कपाल कृष्ण बसुमतारीया गोमानानै दङ। सपन बाबु बर'आ देग्लाय खुस्राबारि गोजौ फरायसालियाव मेट्रिक आनजाद होदोंमोन। नाथाय नखरनि बिमा बिफानो जेबो फोरमायालासेनो गोमानानै दङ। दासिमबो जेबो खौरां मोनाखै।
बिमा बिफाया दुखुजों हालाय हाफाय सैनांदों। बे समाव राजेन्द्र एकाडेमी आनन्द स्कुलाव 9 थाखोआव फरायबाय थानाय गपाल कृष्ण बसुमतारिया मथंगानि बिबौनि न'आव थानानै फरायदोंमोन। थांनाय रबिबारनिफ्रायनो गोमानानै दङ उन्दै गथ' सानैया। न'खरनि सुबुंफोरा उन्दुबाय थानाय समाव फुंनि 5 रिंगानि सिगां न'निफ्राय ओंखारलांदोंमोन उन्दै गथ' सानैया। न'खरनि गेजेराव हालाय हाफाय थासारि सोमजिदों। आथिखालाव पुलिस थानायाव खौरां हैदों न'खरनि सुबुंफ्रा। सानै उन्दै गथ'फोरनि माबाफोर खौरां मोनोब्ला जायगानि पुलिस जानबुं नम्बर 6003806933 आव फोनांजाब खालामनो खावलायदों न'खरनिया। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीबिल ओनसोलनि जमुनाथारि गामिनि सानै गथ'साफोरा थांनाय सान एबा मैया बेलासिनि 4 रिंगासो समनिफ्रायनो गोमानानै दङमोन। गोमानानै थानाय सानै उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ खाथिनि माइ दुब्लियाव गामिनि सुबुंफ्रा नुनानै तुलसीबिल पुलिसनिसिम खौरां हरो। बेनि उनाव तुलसीबिल पुलिसनि मोनसे हानजाया जाथायसालियाव थांनानै नायबिजिरनायजों लोगोसेनो जाथायनि सोमोन्दै सं दाननायखौ जागायो। लोगोसे सोमोनांथावै रुंसारि जानाय उन्दै गथ'साखौ जमुनाथारि गामिनि थागिबि आब्दुल कालामनि फिसाज्ला 10 बोसोर बैसोनि नुरजायल हक आरो गुबुन सासेखौ जामशेद आलीनि फिसाज्ला राफिकुल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव गामिनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा सोमोनांनायजों लोगोसे संखिखांदों। रुंसारि जानाय सानै उन्दै गथ'सानि उदैयाव जोखोम जानायनिबो दागो एबा सिन दङ होननानै फोरमायदों ओनसोलनि सुबुंफ्रा। मणिपुर रायजोनि सिङाव थानाय चन्देल जिल्लानि साकपि खारं पुलिस थानानि सिङाव थानाय वाइ जंसन भारत म्यानमार सिमायाव आसाम राइफल्सआ सन्देह खालामनाय 7 मावबादिखौ हमनो मोननाय जादों। हमजानाय 7 सुबुंफोरखौ 44 बोसोरनि टांकंलाल हावकिप, 30 बोसोरनि मंग्लेमथां टौटां, 55 बोसोरनि गोरा लेटकिं टौटां, सासे लाइमोन बैसोनि तामिललुम हावकिप आरो 38 बोसोरनि सुंगौहौ खोंसाइ होननानै सिनायथि होनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोरनिफ्राय नम्बर 4 नि 220 फिसा फिसा बाक्सुनि गोबां बिबांनि हेर'इन, मेगजिनजों लोगोसे 9 mm नि गंसे पिस्तल, 2 सिगनेल बेरेलनि सेलाय, 31 था गोथां गुलि, 2 सिखा खुख्रि, 2 मबाइल फन, गुबुन हादरनि 2 बाइक आरो 1 हादरनिनो पालसार बाइकखौ रैखाथि हानजाया जब्द खालामनो हादों। फैगासिनो थानाय लकसभानि बिसायख'थिनि थाखाय सिमायाव गोख्रों नोजोर होनायखौ बारायदेरना होनाय आरो भारत म्यानमार सिमानि आयेनखौ गोख्रोंसिन खालामना होनायनि जाउनाव बिसोरखौ हमनो हादों होननानै रैखाथि हानजाया फोरमायथिदों। चन्देल जिल्लानि 14 किल'मिटारसो गोजानाव थानाय भारत म्यानमार सिमायाव थानाय पिल्लार नम्बर 48 नि ओनसोलाव बेबायदि मावथायखौ सन्देह खालामनानै खौरां मोननानै आसाम राइफल्सआ गोख्रों नोजोर होनानै हमनो हानाय जादों होननानै फोरमायदों। थांनाय 2017, 2018 आरो 2020-2021 राङारि मायथाइनि राङारि इनकाम टेक्स होआखै होननानै इनकाम टेक्स बिफाना कंग्रेस दलनि बाख्रियाव आखाइ खन'दों। जुरिमानाजों सरजाबफानानै गासै 1823.08 कौटि रांनि इनकाम टेक्स नटिस हरदों कंग्रेस दलनो। बेनि सायाव नायफाम बावनांगौ होननानै कंग्रेस दलआ दिल्ली गोजौ बिजिरसालियाव आरजि होदोंमोनब्लाबो नाथाय दिल्ली गोजौ बिजिरसालिया गनायाखै। बेनिखायनो आथिखालाव कंग्रेस दलनि खर' सायाव जिंगानि अन्थाइ गोग्लैदों। कंग्रेस दलनि गाहाय नेहाथारि जयराम रमेश आरो रां दोनथुमगिरि अजय माकेन मोनहा बुंदों दि आथिखालाव बिजेपि दलनिफ्राय 4600 कौटिनिबो बांसिन रां इनकाम टेक्स बिफाना दाबि खालामनांगौ। मानो होनोब्ला आथिखालाव गेरुवा दोलोआ 8200 कौटि रां कालेक्सन खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।